खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव बिपिएफनि एमसिएलए थामहिनबा निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा एमसिएलएनि दरमाखौ लानानै गावनि नखर संसार सोलिगासिनो दं आरो बे बाथ्राखौ अजद दैखांदों एमएलए इउपिपिएलनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा जेम्स बसुमतारीया एमसिएलए जानानैबो रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हायाखै जेराव एमसिएलएफोराबो गावबा गावनि फान्ड थायो बे फान्डफोरखौ बाहायनानै जेम्स बसुमतारी बिथाङा ओनसोलनि रायजो राजानि सुबुंनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बे समाव एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा गिबि खेबनि थाखाय बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांनि सायाव गोबां मानि अजद दैखांदों आरो बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला जे बिपिएफनि थामहिनबा निसिमानि जा एमसिएलए बिपिएफनिफ्राय देरहासार जादोंमोन जेम्स बसुमतारी बिथाङा गावनि दरमाखौल' लानानै गावनि नखर संसार सोलिबाय थादों होननानै बे समाव अजद दैखांदों लोगोसे जेम्स बसुमतारी बिथाङा निसिमा ओनसोलाव गावनि एमसिएलए फान्डनिफ्राय जेबो खामानि मावाखै होननानै बे समाव अजद दैखांदों निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जेम्स बसुमतारी बिपिएफनि जा निसिमा बियाबनिफ्राय जेम्स बसुमतारी बिथाङा एमसिएलए महरै दङ आरो एमसिएलएनिफ्राय जेबो खामानि मावनानै ओनसोलनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बे समाव अजद दैखांदों निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जेम्स बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि अजद दैखांदों जों आबुङै खोनासंदोंना लादिनि दासान्दि एमसिएलएआ बिपिएफनि दं जेम्स बसुमतारी किन्तु बिथाङा एमसिएलए जानानै दंब्लाबो बे निसिमा समस्तियाव बिथाङा कुनु पद्धतिबाबो कुनु खारनावबाबो बिथाङा जेबो रायजोनि मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा गावनि बेथनखौ लानानै गावनि नखर संसार सालायनायखौ दैदेनगासिनो दङ रायजो राजाफ्रा जौगानाय लुबैदोंमोन बिथांनिफ्राय जेबो जौगाथायनि हाबाफारि मावनो हायाखै नाथायब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा जोंनि बे निसिमा समस्तिखौ जौगालु हाबाफारिनि गेजेरजों गोबां खामानि हरगासिनो दं मावगासिनो दं आरो जौगासारगासिनो दङ नंखायनो दिनै बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि मावनाय दांनाय साननाय हनाय गासिबो नियम निथि रिथि बेफोरखौ मोजां मोननानै जोंनि बे ओनसोलनि माखासे बिपिएफ दोलो आरो सानै साथामसो कंग्रेस दोलोनिफ्राय दिनैहाय 600 जन बिपिएफनि सापर्टारफ्रा जोंनि इउपिपि दोलोआव जइन जाबाय थानाय बिसायख'थिनि रिजाल्टआथ' थांनाय बाइ इलेक्सनावनो जोंना निसिमायाव 8000नि बांसिन भट मोननानै निसिमा समस्ति होननानै हिसाबै देरहाखादों आरो एबार खमैबो 13000नि खम बारायाव माने बांसिन भट मोननानै निसिमा समस्तिनि जेनोखि काउन्सिल इलेक्सन जागोन बे काउन्सिल इलेक्सनाव 13000निबो बांसिन भट मोननानै देरहासार जानो हानाया गोरलै नुहुरगासिनो दङ बे खोथाया नंगौ आवगायाव माने गोग्लैसोनानै थानाय होननानै जों बयबो मिथिगौ रायजोफ्राबो मिथिगौ नाथायब्ला इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो जोंहा सापागुरि टु ओरै मालिबिथा मोनसे आसाम माला बियो आन्डार प्रसेस कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ अलमस्ट बियो 2026 बा 26नि एसे ओरैहाय 27नि फार्स्ट मान्थफ्राव बियो जोबहैनायनि लामायाव दङ आरो बेजों लोगोसे बे लामायानो सेम मालिबिथाथ' ओरै दागगारिथिं थांनायनि मोनसे प्रप'जाला जाबाय अलरेडि जास्ट माने एसेल' प्रसेस दंसै बेयो जाखासिगोन आरो बिनि अनगायैबो जौगानायनि हाबाफारि होनोबा आवगायाव गोग्लैसोनानै थानायमोन कानेक्टिभिटि गैयामोन जेन'बा ओरै आमगुरि टु उगुरि एरियायाव बारनायनि बा बारबोनायनि बे जेबो सुबिदा गैयामोन बा खानामाखानि हरिपारनि स्टुडेन्टआनो जा रायजो राजायानो जा आमगुरियाव बाजाराव फैनो हायामोन बा स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारियाव फरायफैनो हायामोन नाथाय एबार आसाम मालाया ओरै देवस्रिनिफ्राय लानानै देवस्रि टु ओरैजाय देवस्रि टु थुक्राझार टु आइफवालिजों फैनानै बारगोन ओमफ्राय बरफोथाराव हाबगोन बरफोथारनिफ्राय औगुरि टु थ्र' आउट एकदम बे नांगोलफाङाखौबो ब्रिज होनाय जासिगोन बेयाव नांगोलफाङा बेनिफ्राय आमगुरि बारनानै खानामाख्रा मोनसे दंबावो बे खानामाख्रानि सायावबो दलाङा जासिगोन आरसिसि ब्रिजआ बिनि उनाव ओरैहाय दा जेराव आसाम माला मावगासिनो दङ बिजनि समस्ति पार्टआव पुब आमगुरिनिफ्राय बिथांमोना मावदों ओमफ्राय दा बे आसाम माला गोदाना बे पुब आमगुरियाव जंसन जाहैसिगोन आरोखि दा बिनि अनगायैबो ओरै आमटेकानि
मानसिफ्रा फाथाबारिथिं बारनो हाया बा बेंटल क'क्राझाराव थांनो हायामोन आरो दा फाथाबारि मानसिफ्रा ओरै आमथेखायाव स्टुडेन्टफ्रा फैनो हायामोन गोबां दाबो नावजों बारनांगौ जायो बारनो गोनां जायो समाव गोबां इन्सिडेन्ट बायदिसिना जायो बिनि थाखाय दा बेखौ जों बिटिआर गभर्नमेन्टजों रायलायदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दाखालि बे दलाङा जानांगौ होननानै काउन्सिलाव एप्रुभ खालामबाय आरो बेखौ गुवाहाटियाव दैथायहरबाय आरो गुवाहाटिनिफ्राय बियो दिल्लीयाव थांसिगोन सेंसन जानानै फैबानो बे दलाङाबो जासिगोन आरोखि गतिके कम्पेरेटिभलि आवगायनि तुलनायाव जोंनि निसिमायाव गोबां माने जौगालु हाबाफारिया जानो थांगासिनो दङ आरो जाबाय थागोन आरो हा हुनि बाथ्राखौ बुङोब्ला दा अलरेडि माने 5,000निबो बांसिन फरेस्ट डिउलार एक्टनि गेजेरजों हा पट्टा बा लेन्ड टाइटेल मोननो थांगासिनो दङ इतिमध्ये प्रसेसा SDLC-आव अलरेडि प्रसेसा कमप्लिट जाबाय पास जाबाय दा DLC-आवल' पास जाबानो गासिबो लेन्ड टाइटेलखौ बिथांमोनहा इलेक्सननि आवगाय हा पट्टाखौ मोननो हासिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलजी यूरोलजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।